खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 23 मार्च 2023 बारायजाय बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। भुटान हादोरनि सानै सुबुंखौ दिसपुर पुलिसा एरेस्ट खालामदों। दिसपुर पुलिसा मैया सानै भुटानिसखौ आसामाव आबादारिफोरनिफ्राय गोबां लाख रां थगायना जाख'नाय केसनि थाखाय एरेस्ट खालामदों आरो बिसोर सानैया आसामनिफ्राय आबादारिफोरनिफ्राय रां होआबालासिनो माइरंखौ लांनानै भुटानाव गोबां बेसेन गोसायाव फानहैदोंमोन। नाथाय रांखौ आबादारिफोरनो होगोन होननानै थगायबोनानै होआबालासिनो थागासिनो दंमोन। उनाव आबादारिफोरा सहायनो हायैयाव पुलिसनो केस होनायाव सानैबो सुबुङा एरेस्ट खालामजादों। हमजानाय सानै भुटानिसनि मुङा जाबाय दर्जी पुनस्ट आरो टिस्रिं पिन्जर। इउपिपिएल हान्जानि सासे दैदेनगिरिखौ चिराङाव थांबा गावथारनो नागिरदों। इउपिपिएल हान्जानि गोख्रों दैदेनगिरि जोंस्रां ब्रह्म एबा फैला जे बरगयारिखौ मोनसे निउज चेनेलाव बाइट होनायाव कमेन्ट बक्सनि गेजेराव नोंखौ गावथारगोन चिरां बिजनेयाव फैबाय होननानै लिरना हरदों आरो बे हुमखि हरनायखौ बे बाथ्राखौ स्क्रिनशट खालामनानै बड'लेण्ड बुब्लि निउज पर्टेलनि गेजेराव फोसावनाय जादों। आथिखालनिफ्रायनो बिपिएफ हान्जाया गंफ्रोमबो बिटिसि बियाबाव रिलि खालामनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा बिजाथाइ फोरमायदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिथांमोननो पावार आरो रांल' नांगौ। फैगौ समाव बिटिआर ओनसोलाव बिपिएफ हान्जाया थानायनि मिजिं गैला। बिपिएफ हान्जाया थांनाय 17 बोसोराव राजानि खुंथाइ खालामदोंमोन, दादागिरि सोलिदोंमोन, सिन्डिकेट सोलिदोंमोन। नाथाय जोंनि खुंथायनि समाव मा एनजिअ, इउएनडिपि, इउनिसेफफोराबो फैगासिनो दङ। क'क्राझाराव आइएसपिएल इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल आरो दा तामुलपुराव इन्टारनेशनेल गेम सोलिगासिनो दं होननानै रोखा बुंथिदों। आसामनि काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जारायतला बरकला ओनसोलाव सासे 13 बोसोर बैसोनि पान्नानाथ मुंनि गथ'आ गावसानि न' साखाथियाव दीपक नाथनि नखराव बिनि मबाइलखौ लानानै गेम गेलेबाय थानायाव दीपक नाथआ गावनि मबाइलजों गेम गेलेनायखौ नुनो मोननानै रागा जोंखांनानै पान्नानाथखौ बुसे बुनानै बुथारदों। गिबियावनो गथ'आ थैथाराखैमोन। गथ'खौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन। नाथाय गथ'आ हस्पिटालावनो जिउ गोमादों आरो बुथारग्रा दायनिगिरि दीपक नाथखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। डिम्बेश्वर मुसाहारिनि सारादुखौ मैया खुंलांबाय। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैफां ओनसोलाव पुलिसनि नंखाय गावथारनायाव अबथिरायै जिउ गोमानाय रुंसारि डिम्बेश्वर मुसाहारिनि सारादुखौ मैया खुंनाय हाबाफारियाव कास्टम बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै गोख्रों बिबुंथि होदों। गुबुन फारसेथिं डिम्बेश्वर मुसाहारिनि अनजालि बिसिया गावनि फिसायनि थाखाय न्याय नागिरगासिनो दङ। नाथाय दासिमबो न्यायखौ मोनथ'वाखै। जों नाजागासिनो दङ आरो गावसोरनि थाखाय सोरखाराबो जेबो राहा लायाखै होननानै रोखा बुंथिदों। बर' हारिया जोङो बिराद अलखदाव दङ। बर' हारिया बिराद जोङो खैफोदाव दङ। जोङो सानफ्रामबो जिउ खुंनायाव जोंहा गोब्राब जानानै फैबाय। बर' बिमानि मेगना मोदै गगोन, मा समाव बर' बिमानि गोरबोआ गावस्रागोन, मा समाव जोंनि बर' आइजोफोरनि खाफालनि सिन्दुरा गोमागोन जों मालाबा बुंस' हाला। जोंनि जिउआ मालायनि आखायावसो दंसै। जुदि आसि फिदिङोब्लानो जोंनि जिउखौ बिथांमोना फोजोबनो हायो आरो जायफोराबो दायनिगिरि मावबाय बिथांमोना दायनिगिरिफोरा साजाखौनो मोना। भारतआव आयेन दङ, नाथाय बे आयेना अकल माहाजोन आरो फैसा गोनांफोरनि थाखायल'। भारतनि आयेना पावारफुल एमएलए, मन्त्रि, मिनिस्टार आरो माहाजोन थाखोफोरनि थाखायल'। दुखुथिया न'खरनि थाखाय, हाजिरा मावनानै जाग्रानि थाखाय बे आयेन नङा। बिनि बिखय माने मा बुंनो, आङो दा सरखारनिफ्रायथ' एख' माबाखौथ' मोनासै, न्यायखौ मोनासै। आङो जे दा रायजो राजानि हेफाजाबाव बेखिनिखौ खुंनो हाबाय, आङो बेखिनिखौ खुंनानै दोनबाय। आङो दा जोंनिया माने बिदिनो खुंनांगौ, जोंनिया दा 13 दिनाव खुंनांगौमोन। 13 दिननिखौ जों हादिया। 13 दिननिखौ हायियाव जोङो दा मास मोनसेयावनो लानाय जाबाय। दिनै 22 तारिख, 22 तारिखआवनो लानाय जाबाय। मानसिया मास मोनसेयानो जाबाय, सानसेल' खममोन न'निफ्राय ओंखारलांनाया। जोंनि मास मोनसेनि उनाव खुंनाय जाबाय आरो जोङो बिनि सारादुखौ। बिनि न्यायखौथ' दासिमबो मोननाय जायाखै। दा जोङो बिनि न्यायखौ लुगैबाय दङ। जोङो दा माबाबाय दङ आरो दा उनावबा मा जायो नायनोसै उनफासावबा।
सरकारा नोंथांमोननो माबाफोर खोथा होदों नामा बिनि बेलायाव? सरकाराथ' एख' बिदि खोन्था होफैयाखै जोंनि सिगाङाव। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।